आच्छा जोङो दिनै बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बनसुनि जानानै बिथांनि न'खराव नुजाफैदों। खोनानो मोननाय बायदियै आरो मिथिनो मोननाय बायदियै थांनाय 14 थारिख जानुवारि सोलिफु मायथाइनि दिनखालिनो माइखेल नार्जारी आरो बिथांनिनो बिमा सानैखौबो हमनानै लांदोंमोन पुलिसा। दा दिनैनि समाव बिमाखौथ' हगार हरबाय, दा माइखेल नार्जारी बिथांखौ दासिमबो पुलिसफोरा थानायावनो दोनदों, जों बेखौ मिथिनो मोनदों। दा बेयाव जोङो बनसु हिसाबै जोङो पुलिस प्रसासनखौ बुंनो एबा खावलायनो लुबैदों जे माइखेल नार्जारी बिथाङा जों न'खरनिफ्राय एबा गामिनिफ्राय मिथिनाय बायदियैब्ला जेबो दायखौ जों मोननाय जायाखै एबा बिथाङा सासे दाय गैयि निर्दोष सुबुं। दा बिनि थाखायनो बिथांखौ आमगुरि थानानि असिया मानि थाखाय हमनानै लांदों बेखौ थाब क्लियार खालामनानै होनांगौ। आरो बेफोरबायदि दिनैसिम डेटआव जे दाय गैयै मानसि बेखौ थानायाव दोनहैनायखौ जोङो इमिडियेटलि हगारजानायखौ लुबैदों। आरो जों बयबो बनसुनि जानानै आपिलखौ खालामदों पुलिस प्रसासननि सिगाङाव जे बिथांखौ थाबैनो हगार हरनांगौ। जोङो दिनै न'खराव फैनानै बेखौनो मिथिनो मोनदों जे दिनैसिमाव प्रसासननिफ्राय मानि थाखाय लांदों, मा दायाव बिथांखौ पुलिस कास्टडियाव दोनहैदों, बिनि जेबो खेंफोरथि गैया एबा क्लियारिफिकेसन बिथांमोना दाबो हराखै। दा बिनि थाखाय बयबो बे न'खरनि बिमानिफ्राय लानानै गासिबो सदस्य न'खरनि भाई बाहागिफोर आरो लोगोसे बिथांनि गामिनि रायजो राजा, बेजों लोगोसे जों बनसुनि गासिबो जोङो बयबो गजानायखौ लुबैदों। दा बिनि थाखाय जोङो बार बार आपिलसो खालामबाय थादों जे थाबैनो दाय गैयि सुबुंखौ बिथांमोनहा रिलिज होनांगौ। निस्सय दाय गैयि सुबुंखौ बेबायदि पुलिस थानायाव लांनानै दोनहैनाय एबा हमनानै लांनाय बेफोरो मोनसे जोंनि हिउमेन राइट्सनि भायलेसन जायो। एबा सोरबा बेक्तिनि जे थांनानै थानायनि मोन्थाय, बे मोन्थायखौ खोमोरनानै होनाय जायो। दा बिनि थाखाय सरकारानो गासिबो रेसपन्सिबोल जाखायो बा सरकारनावनो माखासे बिनि गोहो बोलो पावार एन्ड फांसन्सफ्रा थाजोबखायो हिसाबै जों सरकारखौबो खावलायगोन जाहाथे दाय गैयि सुबुंखौ बेफोरबायदि हाराहास्ति होआ। मिथिनो मोनदों। दा बिनि थाखायनो जोङो सरकारखौबो आपिल खालामदों, जों हांख्रायदों जाहाथे बिथांमोनहा दाय गैयि सुबुंखौ एबा माइखेल नार्जारी बिथांखौ गोख्रैनो हगारनाय एबा रिलिज खालामनायनि खामानिखौ मावनांगौ।